Akai kom Daniel. Sebetulnya जोङो बहुद साननाय फैबाय थादोंमोन मावदोंमोन जों बुंनाय बाथ्राया सलाया दिनै बाथौ मन्दिरखौ लानानै बुंबाय दोङो जोंनो कमिटि हल माबा न' नांगौ होननानै सावरायगासिनो आं गोबाव दिननिफ्रायनो थिनियाव लागै जाफुंनायखौनो मोनासै लिरना लाङो गाव पन्सायतनि मिटिं जायो गावखौबा जायो लिरना लाङो खिन्थु थिनियाव लागै गंसेबो जों जाफुंनायखौनो मोनाखै मा इयाव थानानै मा लाब दं जों जुदि रायजोनि बाथौनि कारणे जुदि न' गंसेखौनो जोंनो माबाखौनो बुजियाबालाय इमान गाबदों इमान खस्थ' खालामदोंमोन निजिनि फैसा खरसा खालामनानै मिटिं दथिं क'क्राझार नङा माबा नङा हेड नङा हिनजावफोरखौ लाङै लाङै बेसेबा जोंनि रिजार्भआसो एकदम नाम्बार 1 मोन बेलेग गामियाव मोनामोन जोंनि रिजार्भआ स्ट्रंमोन हौ मिटिंआव थांगोन होनबा गारिया बजाय जोंना दिनै इसोरखौ लाङै लाङै खस्थ' न'खरनि खामानि गारै गारै लाङै लाङै जों जुदि बाथौआव जुदि बाथौनि खामानिखौनो मावनो हायाबा जों मानो सांग्रां जाया जाखो मानो गारा जाखो दिनैलाय जों सिनायदियानो दिनै एमपि इलेक्सनाव बुदलायदो खोदलाय जानानै आंनि आखायाव बुफबलायदोंमोन दिनै आंनि इ दुखुखौ मिथिनानै मोनासै होमबा आं माबायसा थानो नोंथाङा बेसेबां बोसोर बिपिएफआव दंमोन बिपिएफआवथ' प्रथम माबानिफ्रायनो भटसो होना थांदोंमोन खिन्थु आं खामानि मावनो होननानै हगाराखैमोन बिसोरो प्राइमारियाव आंखौ सोबाय सोनायनो खिन्थु आङो खामानिखौ मोजाङै मावनो बिबानाव दंमोन प्राइमारिया जोंनि एमएसटि नै माधबसि एमएसटि स्कुलाव जादोंमोन इयाव आंखौ भटखौ सोनाय जादों आरो बिसोरो मा भटआव अर्गेनाइजार सेक्रेटारि दा मा बुंनो सानो आं दा गारबाय पार्टि खालामनो गारबाय बिपिएफखौ गारबाय आं आंनि गोसोआव जोंनि रिजार्भआ जानो गैयि गोजा थिन न' गंसेबो गैया लेट्रिना फैदो होनना बुङो माबा फैदो होनना बुङो होसिगोन गैया जोंनिनो गथ' गथायफोरनि किसु खामानि मावनो हागोन आरो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन बेखौ लानानै इउपिएफखौ आङो सापर्ट खालामो आंथ' ओरै बिपिएफआव आङो गिदिङाखैमोन थांनाय बोसोराव गिदिंदोंमोन 2000 टाका लाजादो बिसोरदो जइन जानायाव 2000 टाकाखौ थिनियालागै मोनासैनो मानि थाखाय लादों फैसाखौ इसोर माबा दंग' रिपेयारिंनि माबायाव लादोंमोन आरो इसोरो दा मोनगोन ना मोनाखै गैया थाइसेबो गैया थिनियालाय उल्था 2000 कामला मावनाय फैसाया ओरैनो थांजोबो नोंथाङा बिगोन ना बियाखै बेखौ बिबा बुवानिफ्राय हरनो दा गैला थांबाय क'क्राझारखौ खोथिना लाना फैबाय फाखोसे बेखिनियानो आरो जोंनि महिलाफोरखौबो बुङो बिसोरखौबो गले गलेनो इउपिएफखौ एसे सापर्ट खालाम मानो होनबा जोंनि रायजोनि मोजां खामानि मावलांगोन बिपिएफआ माने मोजां माबाखौ मावलिया बिसोरो होनबा थाखा फैसा जानायनि खामानिसो मावो बिसोरो जों बायसा गरिब गुन्द्राफोरखौ नायफिनलिया मानो होनबा जों बायदि मानसिफोरा माइरं बायना जायो दिनै जों इमान खस्थ' खालामो जोंखौ नायफिना इमान जोङो हाजिरा मावो माबायो जों गथ' गथायखौ किबा करे जों सामलायना दं दिनैसिमहालागै जोंखौ नायफिनानो 2000आथ' जानायाथ' जाखांबायानोथ' थेवबो बेनि गेजेराव जों आरो भाबियो आरो मानो होनबा जोंखौ नायफिना 2000 टाकाखौ मानो जानांगौ जोंनिफ्राय जोङो सरकार सोलायजाजानायखौ जों लुगैथारो एकदम 1 नम्बरावनो आङो लुगैथारो आरो आङो बेखिनि खोथाखौ इउपिएफ नांगौ दा सासेयानो सलायबाय थाबा बोरै जानो मोजां खामानि मावलियाना बिसोरो